खुलुमबाय आंनि अजिदम बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायहरनाय थाबाय आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदानै नायफ्लांदोंबा शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक खालामना ला लोगोसे नैबे चेनेलनिफ्राय आं बर' एसामिस हिन्दी लेंगुवेजजों भिडिअ हगारनाय जागोन सम सम बिनि थाखाय नोंथांमोनखौ फोसावना लाबाय दिनै आं दुब्लि फोथाराव फैदोंमोन दुब्लियाव हालेवगासिनो दङ खोथिया फोदों खोथिया फोबाय एसे आरो फोबावनो दंबावो बेखौनो हालेवदों बेखौनो नायफैदों नाथाय बे दुब्लिखौ नोंथांमोननो भिडिअ बानायनो थाखाय दसे सिगांनि थाखाय भिडिअखौ बानायनाय जाबाय गोजोन्थों। ट्रेक्टरजों हालेवगासिनो न'आवनो दाथ' आरो मोसौनिफ्राय एवजोबना लायसै खोथिया फोनाय मोसौजोंनो फोजोबो जायखौ दै जाबासो ट्रेक्टरजों फोजोबफिनो फैसाबो दा दिनै अखानायखाय टिउसडे अखानायखाय दै जानायखाय सिगांनिखाय खोथिया फोनो हालेवगासिनो Ah